Hey, मा फिल्म नायबाय थानोलै निउसफोर नायलाय बाससे आं फिल्म नायनो र'लै दासो बुदलायनो नागिरदों निउसफोरखौनो नायो नालाय होद फाग्ला बे टाइमाव आंनि गार्लफ्रेन्डआ निउस फरायो नायखानांगोन आं नायगोन आं मा नोंनि गार्लफ्रेन्डआ निउस फरायो अलै हो निउसखौ र' होमबा नायनि नोंनि गार्लफ्रेन्डखौ माबायदि निउस फरायो खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि इमारजेन्सि रादाबखौ फरायदो आं थुमफावरानि नार्जारिया दिनैनि टप 10 थान्दा आरो गुदुं रादाबफोरा जादों सेथियाव दङ सासे सेंग्राया गोबां सिख्लाखौ प्रप'ज खालामनानै मोनैनि थाखाय मासे अमा बुन्दिखौ गुन्दैजों आदार होनानै प्रप'ज खालामो आरो अमायाबो आजावनानै लायो दा बिसोर सानैया रिलेसनाव दं नैथियाव दङ क'क्राझारनि सासे सिख्लाया गावनि गोसो थोनाय सेंग्रानिफ्राय स्कुटि बिना मोनैनि थाखाय बै सेंग्रानि न'खौनो सावनानै गालांबाय आरो सेंग्रानि बिफाया रागा जोंनानै बै सिख्लानि बिमाखौनो लानानै बहाबा खारबाय थामथियाव दङ मासे दाउलाया मासे दाउजुबखौ टें खालामनो होसोनो हायैनि थाखाय खाथियाव मासे अमा फिसा दंमोन बेखौनो बेयो रेप खालामनानै अमा फिसाखौ बुथारदों होननानै सुलुङाव मोनथिना मोन्दों ब्रैथियाव दङ तामिलनाडुआव गोबां दैबाना लोमनायनि थाखाय माखासे नाफोरा दैयाव गब'नानै दं दा बेखौ सरकारा रैखा खालामनो जुजिगासिनो बाथियाव दं बड'लेण्डनि सासे सिख्लाया लंपेन गाननानै अर सायबाय थानाय समावनो लंपेना प्रा जिखावदों होननानै मोनथिदों दा बेनिखायनो बड'लेण्डनि सिख्लाफोरखौ सेंग्राफोरा सानफ्रोमबो दख'ना गाननांगौ होननानै खावलायदों दथियाव दङ सासे सिख्लाया गावनि आन्डारपेन्ट गांसे गोमानायनि थाखाय पुलिसनो केस होदों सिखावखौ हमथारनो थाखाय स्निथियाव दं बड'लेण्डनि माखासे सेंग्राफोरा बुंदों सिख्लाफोरा साख्रि गोनांल' सेंग्रा नागिरो बेनिखायनो जायफोर सिख्लाफोरा जि दानो रोङा बिसोरो जुलि जानो मोना होननानै धारना होगासिनो दं दाइनथियाव दं सासे सेंग्राया बाथरुमाव दुगैबाय थानाय समावनो माखासे सिख्लाफोरा सिरि नायखोमानानै मबाइलाव फट' खेबना लानानै दा ब्लेकमेल खालामगासिनो दं होननानै मिथिदों गुथियाव दं सासे गोदानै हाबा जानाय सिख्लाया साहा फुदुंनो रोङिनि थाखाय ओंखाम संनो रोङिनि थाखाय आरो जि दानो रोङिनि थाखाय बिखुनजोआ होनानै हरो जिथियाव दङ बिटिआर इलेक्सना स्रां जोबना थांखांनायनि उनावबो बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआ क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टखौ सोंखारिगासिनो दं दा बेनिखायनो माखासे गेदेरमा सुबुंफोरा बुंदों गावजों गाव नांलाय खमलाय खालामनायखौ गार होननानै बुंदों गावजों गाव नांलाय खमलाय खालामबाय थायोब्ला गावनिनो खहा जायो आरो इलेक्सनखौ लानानै ससियेल मिडियाफोराव सोंखारिनायखौ बन्द' खालामनो थिनदों दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों गार्लफ्रेन्डआ नोंनिया मा निउस फरायोलै फाटाफाटि होखायो माथो नोंनिया मा सानदों आंखौ जानला मानला सिख्लाफोरखौ बेनिखायनो लानाङालै आंनि बायदिला मोजां नायनानै बाराबा दानो नोंखौबो आं गाज्रि होननानै निउसाव होनो हायो मा